खुलुमबाय गासै जति प्राइम मिनिस्टारखौ नायग्रा गासै बुहुमनि सुबुं हारिफोर गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनै बे समाव आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ नोंथांमोना आं बावहरनाय जाबाय। दिनै आङो बे जायगायाव जाय अनजाग्रा इसोरखौ अनग्रा फोथायग्रा गोबां सुबुंफ्रा दिनै जोंनि अदालगुरि टाउन खाथलि मन्दिरनि मांखरसालियाव सम सम बिनो आरज खालामनो थाखाय फैयो। आरो बेजों लोगोसे बे नानि आलफनसानि मांखरसालियावबो दिनै बिसोर गाव गावनि फोथायनायजों केन्डेल आगरबाथि सावनायजों बिनाव बिसोरनो खावलायनो फैनायजों दिनै जोंनि गेजेराव जाय माखासे फोथायरिफोर जोंनि गेजेराव फैदों आरो बिथांमोननिसिम जों दिनै नोंथांमोना लाबोदों माखासे सोंनाय आरो फिननायनि गेजेरजों आरो बिथांमोना दिनै बे मांखरसालियाव मा थांखिखौ लानानै बिनो फैदों बिनि सोमोन्दै नोंथांमोना बिसोरनि खुगानिफ्राय मिथिनो मोनगोन। आरो दिनै जोंनि गेजेराव जाय जोंनि गेजेराव बिदा फंबायफ्रा बिब' बिनानावफ्रा फैदों बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि गोजोननायखौ जासिग्रोनाय जाबाय। गोजोन्थों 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 गोजोन्थों। अब्ला बे समावनो आं गिबियाव आंनि खाथियाव थानाय जाय अनजाग्रा जोङो बेखौ जों बयबो मिथिगौ अब्लाबो मिथिगौब्लाबो आं दिनै बिथांनि गावनि खुगानिफ्राय नाम आरो बबे जायगानिफ्राय फैदों बेखौ सोंनानै लाग्रोनोसै। अननानै नोङो गावनि खुगानिफ्रायनो बुंनो हागोन नोंथांनि मुङा मा नाम आरो बबेनिफ्राय फैदों आरो मा थांखियाव लानानै फैदों एसे बुंनो हागोन ना? हागोन। खुलुमबाय जय जिसु ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनै आं गिबियावनो आं बेयाव मानि थाखाय फैदों मानि थाखाय गोसोखांनानै फैदों नोंथांमोननि थाखाय आं मिथिहोनो थाखाय आं गोसो जाबाय। गिबिसिनथाराव आंनि नेमा पाउलुस नार्जारि आङो दिगियाजुलिनि आं सासे काथलिक धोरोमनिनो दिनै आङो मानो होनना बुङोब्ला आङो गोसोखांनानै आं थानो हाया बेनिखायनो आं दिनै बे आलफनसानि गोथै हाखराव आं फैदों। मानो होनना बुङोब्ला जेब्ला आङो आंनि जिउआव आंनि मोदोमाव माखासे गानो रोङै बिगुरनि बेमारफोरजों आङो 12 बोसोर आङो सैसोनानै दङमोन। आंनि खर'निफ्राय लानानै गासै आंनि बिगुरफोराव गासै मोदोमफोराव आंहा माखासे गोबां डाक्टरफोरनाव गोबां बिदिनो बायदि बायदि मेडिसिनफोर लानानै आङो सैसोनानै दङमोन। आं हामनो हायाखैमोन। नाथाय दिनै आङो नंगौ सासे आंनि धोरोम काथलिक धोरोमनि जानानैबाबो सासे आं खृष्टान धोरोम जानानैबो नंगौ आं गोबां आर'ज खालामो आरो गोबांथार बिदि प्रेयार बायदि बायदिफोराव आं गोजान गोजान जायगाफ्राव थांनानै आङो हामनायनि थाखाय हामगौबा साननानै आङो आर'ज खालामो। नाथाय दासिम गोबां डक्टरफोरनि ट्रिटमेन्ट लानायनि गेजेरजोंबो गोबां आर'जनि गेजेरजोंबो आं सोखा जानायखौ मोननो हायाखैमोन। नाथाय जेब्ला आंनि नैबे आंनि फिसाजो बरसा नार्जारि दिनै बियो बे ब्रादार दैमालुनि फिसाजो आलफनसाजोंनो बियो उन्दै समनिफ्रायनो गोबां लोगो जाफैयोमोन। दिनै बेबायदिनो आंनि फिसाया जुदि आलफनसाजों लोगो जायोबा होननानै आङो नैबे आं ब्रादारखौ आमाय लिङो उन्दैनिफ्रायनो। दिनै बेबायदिनो आङो आमायनियाव सम सम फैयो आरो जेब्ला बेबायदिनो आलफनसाया आङो बेजों रायलायो आरो सम लानानै दिनै बेबायदिनो फैयै समनि गेजेराव आङो दिनै बे आलफनसा होननानै गोबां मानसिफ्रा सानो आरो खोनायो। नाथाय बे समाव जेब्ला आलफनसाया 2023 4 एप्रिलावहाय जेब्ला रुंसारि जायो बे रुंसारि जानाय समाव बिथाङा दिनै गुवाहाटी अप'ल' हस्पिटालाव बियो रुंसारि जिउ जोबथा होयो। बे समाव आङो जेब्ला आङो न'आवमोन आंनि मेडिसिन फार्मासि होयो दिनै बेयावहाय आं खोनानानै दिनै आदै जतिया खोन्थाहरदों फनजों पाउलुस आलफनसाया दिनै जोबथा जिउ होबाय होननानै। नाथाय बे समाव आंनि जिउआव ओरैबायदि दुखु फैदों आङो थानो हायै बायदि आंनि गोसोआ जिउआव उसाव बादाव जादों। फारसेथिं आंनि देहानि सैनांनाय गासै बिगुरनि बेरामफोरजों सोखा जानो मोनैनि थाखाय आंनि जिउआव गाबनाय आरो दुखुखौ सोर मिथिनो रावबो मिथिया। नाथाय आंनि गोसोजों मैखुनजों इसोरनो आं गथायबाय थायो। बे समाव आङो आलफनसाखौ बिनि आखल आखुफोरखौ आं जोबोद मोजां मोनोमोन। दिनै बियो फैनानै मानसिफोरनि गेजेराव गावनि अननाय आरो गोजोननायखौ बावो आरो बयजोंबो गोजोननाय लायो आरो बियो बयनोबो सिगाङाव जेब्ला जोङो गिर्जा बायदिसिना जायोमोन प्रत्येक मासनि 13 थारिखआव जेब्ला रिट्रिट जायो
बेयावहाय सानसेनि हाबाफारि लानानै गोबां मानसिफ्रा गोजान गोजाननिफ्राय फैनानै बेयाव आर'ज खालामनो फैयोमोन बे समावहाय जेब्ला आलफनसेया गिबिसिन बियो दोंसे गान खननायनि गेजेरजों बियो मोसानायजों बयनिबो जिउआव बयनिबो गोसोआव गोजोननायखौ होयोमोन बेखौ आं थानो हायैनि दिनै आं आलफनसाखौ गावनि जिउजों जेरै आंनि फिसाजोआ लोगो हिसाबै आं बेखौ आंनि फिसा बायदि होननानै आं सानोमोन बे समाव जेब्ला बियो रुंसारि जायो आरो बेयावहाय जेब्ला बिनि थैनाय गोथै खबरस्थानाव फबदोंमोन बेयावबो जेब्ला आं फैयो आं ओरैबायदि गोसोजों आंनि गाबनाय गोसो बैखुन सिङाव आंनि दुखुखौ सोर मिथिनो नाथाय आगै आलफनसाया मिथिदों आरो बे नुबाय थादोंमोन आरो जोंनि अनसुला फोरबो जिसुआ मिथिगौ आरो दिनै बे समावहाय जेब्ला आंनि मोदोमाव थानो हाया खाथियाव थानानै गोबां मानसिफ्रा मोनामनाय मोनो आंनि खर'आव गोबां गुफुंबाय थानाय बायदि बायदि रुगिया रगफ्रा सोमजिनानै गाज्रि नुयोमोन दिनै बे समावहाय जेब्ला बिनि आरो जेब्ला रुंसारिनि बिनि जेब्ला रुंसारि साननि जानायनि दिनै बिदि मोनसे मा होनोमोनलाय सारादु जेब्ला बिनि सारादु जायो बे सारादु समावबो जेब्ला आं फैनानै बिनि मिसनाव थांनाय आरो बिनि सारादुनि गिर्जा खालामनाय बे समावबो बिनि जेब्ला बे फट'खौ आंनो साफायदोंमोन जेब्ला जोंनि धिकाजुलि पारिसआवहाय बियो आलासि जानो हिसाबै थांदोंमोन बे समाव जेब्ला फट'खौ बे सिनारिखौ मोजां मोननानै आलफनसेया फट' साफायजानो होननानै बुंनायाव बे फट'खौ आं साफायदोंमोन अब्ला बे फट'खौनो दिनै बेसेबा गिदिर सुखांनानै बिनि प्रेयार खालामग्रा रुमावहाय बिनि थाग्रा रुमावहाय बिनि गासै उन्दुग्रा रुमफोराव गासै गिर्जा आर'ज खालामग्राफोराव बे फटकफोरखौ साजायनानै दोनदोंमोन नायनो थाखाय जेरै गोसोखांनो थाखाय जों बयबो मानसिफ्रा दिनै बे फटकफोरखौ साफायो केमेराफोरखौ साफायो बिनिखायनो गोसोखांनो थाखाय बिनि अनसुला आरो अनसुलि बिमा बिफाया दिनै बे रुंसारि जानाय आलफनसानि फट'खौ सुखांनानै दोनदोंमोन बेखौ नायनो फैनानै नुफैब्लानो आंनि गोसोआव दुखु मोननाय दिनै आयौ दिनै थानायमोनबा आलफनसाया दिनै जोंनो दै होगौमोन आलफनसाया जोंजों फंसेबाबो बाथ्रा रायलायगौमोन होननानै आंनि जिउआव आं सानखांना फैयो दिनै थिग बेबायदिनो बे फटकखौ आङो नुयो आरो जेब्ला बिनि सारादु जानाय समाव जेब्ला आङो बे फट'खौ नायनानै आगै आलफनसा होननानै आं गोसोखांनानै जेब्ला आर'ज खालामदों आंनि मोदोमाव आंनि गोबां सोखाजानो हायै बेमारफोरखौ दिनै आं डाक्टरफोरनाव ट्रिटमेन्ट खालामबाय गोबां आर'ज खालामबाय आं सोखाजानो मोनाखै होननानै आं बे आलफनसानो गथायदों जेरै आलफनसायाथ' सासे इसोर नङा अब्लाबो आं सानो आलफनसानि आखल आखुआ मोजां बे सानसे समाव गोथार जागोन आरो बे सानसे समाव बिनि जिउआ इसोरनि खाथियाव बे सोरगो रायजोआव सहैगोन होननानै आंनि हारसिं साननायनि खोथामोन बियो नाथाय बे समावहाय जेब्ला आङो आलफनसानियाव आंनि बेमारफोरखौ गथायो आरो दिनै आलफनसाया अननानै नोंगौ बे जिसुनियाव बिनानै होबाय जानो हागौ बे समनिफ्रायनो जेब्ला आं आलफनसानो गथायो बे समाव जेब्ला रुंसारि सारादु हिसाबै बेयाव गिर्जा खालामदोंमोन बेयाव आं गाबै गाबै गथायनाय समावहाय आंनि गानो रोङै बेमारफोरा दिनै एसे गाबोन एसे बे समनिफ्रायनो आं माबा मोनसे रेजें आं मोननाय बायदि मोनदों बे समनिफ्रायनो आंनि खर'नि रुगिया मोदोमनि गानो रोङै बिगुरनि बेमारफोरा सोखाजानायखौ मोनदों बिमा बिफा बिदा फंबाय बिनानावफोर दिनै बेबायदिनो आं दासिमबो गोसोखांनायखौ लानानै आं थानो हायैनि दिनै खोनानो मोनदों गोबां मानसिफ्रा बे आलफनसानि गोथै हाखरनि हाखौ लाङै लाङै सोरबा गाराय जानायफोराव फुनदों सोरबा बायदि बायदि बेमारफोर खुरु बेमार खुजलिफ्रा सोखाजानायखौ मोनदों बेनिखायनो दिनै खोनानानै आंनि गोसोआव ओरैबायदि आरोबाव गोजोननाय मोनदों बे गोजोननायखौ लानानै दिनै आं गोसोखांनानै थानो हायैनि दिनै बिनि गोथै हाखराव आंजों लोगोसे नै बे आदामोन फैफादों दिनै बेबायदिनो आंबो दिनै बे खबरस्थानाव नायनो फैदों लोगोफोर बिमा बिफा बिदा फंबाय बिनानावफोर दिनै अनजायगाफोर जाय पाउलस नार्जारिया गावनि गानो रोङै 12 बोसोर बिगुरनि बेमारजों सैनांनायाव जाय आलफनसा बर' नार्जारिनाव बिसोरनो खावलायनायजों बे सोखाजानायखौ मोननानै गावखौ आगोलाव टेस्टिमिनिबो होखांबाय आरो दिनै आरोबाव बे मांखरसालिनि मोखाङाव थानानै बे गावनि फोथायनायखौ आरो जोंनो मिथिहोबावबाय दा बेजों लोगोसे आरोबाव जोंनि गेजेराव जाय आलासिफोर फैदों बिथांमोनावबो आं सोंनो लुबैदों अननानै मा नाम आरो बबेनि आरो मा धोरोम एसे बुंनो हागोन नामा?
आं गिबियावनो नायग्रा बिथांमोननिसिम आखाइ खबजबनानै खुलुमहरग्रोबाय आरो बेयाव दिनै आंजों लोगोसे माखासे आंनि बिहिबो फैदों आरो आंनि खाथिनि सुबुरिया न'खरनि दा जोङो पौलुस बिथाङा जोंहा खोन्थानायलाय जों बेयाव बेजों लोगोसे जों फैफाबाय नायनो होननानै दिनै आं गिबियावनो आंनि सिनायथिखौ होग्रोनि दिकेजुलि बाटासिपु आबै सेन्टार बिलिभार्स इस्टार्न चार्चनिफ्राय आं नुजाफैदों दा बेयाव खोनानो मोन्दों जोंहा रुंसारि आलफनसा बिनानावनि जे बेनि खाथियाव जाय जे फोथायनानै बियो दा बियो माने जाफुंगासिनो जों इउटुबफ्राव नुनो मोन्दों बेनिखायनो इउटुबजों लोगोसे दिनै आं नायथारनो होननानै बेयाव नुजाफैबाय दा आंनि मुङा अनसुमा मुसाहारि आंनि बिबुंथिया बेनो आदसा अब्ला अनजायग्राफोरजों दा नुनो मोनबाय एबा मिथिनो मोनबाय खोनानो मोनबाय बिथाङा इउटुबनि गेजेरजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे आलफनसानियाव बिसनायाव एबा बिनि मांखरसालियाव फैनानै गोबां सुबुंफ्रा सोखाजानायखौ बेयो ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनानै दिनै बिथाङाबो बे जायगायाव नायनो फैदों आरो बेजों लोगोसे दिनै बेनि न'खरनि सुबुंफ्राबो फैदों बिथाङा बिलिभार चार्चनि माने आबै सेन्टारनि धेकियाजुलि एबा बाटासि बिथाङा दिनै जोंजों लोगोसे दं आरो बे समाव दा आङो बे समाव नानि बरसा बिनियावबो आङो दिनै सोंनो लुबैदों आदसा नानि नोङो आलफनसाखौ बबे समनिफ्राय सिनायोमोन एसे बुंनो हागोन ना आं माने उन्दै समनिफ्रायनो माने आं रिट्रिकआव फैयोमोन बेयावनो माने बिदिनो लोगो माबा हिसाबै रायलायबाय थायोमोन बिनि उनाव उनावहाय लोगो जालांबाय आरो बे सानसेखालि रुंसारि जाना थांबाय बिनि उनावनो आङो माने हस्टेलाव थायोमोन बे समाव आं माने मोनायावहाय गोसोखांबाय थायो दाबो गोसोखांनानै मा दुखु मोनो नामा नोङो बे नानि आलफनसा गोथाङै दङब्ला नों गेलेनो मोनगौमोन मोसानो मोनगौमोन रंजानो मोनगौमोन बेखौ साननाय फैयो नों दा नानि आलफनसा गैयाब्लाबो मा जोंनाव फैनो गोसो जायोना जाया ना बे गैयिखाय माबा गोसोआव लांदां मोनो नामा देनाय बेनिफ्राय दा दिनै बे नानि आलफनसानि मांखरसालियाव नोङो बिनि खाथियाव बिनो एबा केन्डेल सावनो फैदों नामा दा अब्ला जों फैदो अनजायग्राफोर जोङो दा बे मांखरसालियाव थांगासिनो दं जोङो फैदो अनजायग्रा गासै आइ आफारि बिदा बिनानावफोर दिनै जोङो बे उदालगुरि टाउन खाथलि मण्डलनि मांखरसालियाव जों आगान होफैनायजों लोगोसे खाथिनि आरो गोजाननि सुबुंफ्रा बे जायगायाव फैयो आरो बे फैनायजों लोगोसे जोङो दान्दिसे उनाव बे मांखरसालियाव नानि आलफनसानि मांखरसालि बिनि फबनाय जायगायाव जोङो केन्डेल सावनायजों जोंनि गासै थांखिफोरखौ जोङो बिनाव बिसोरनि थाखाय खावलायनो थाखाय थामथिम जाबाय दा जोङो नै बे मांखरसालि जोंनि टाउन काथलिक मण्डलि उदालगुरि टाउन काथलिक मण्डलि आरो बेजों लोगोसे जोङो दा नानि आलफनसानि मांखरसालियाव जों सफैबाय आरो बिनि फसंनाय जाय बे खाम्फायाव एबा बिनिनो फबनाय बे हाखरनि सायाव जोङो दा बिनो थाखाय फैबाय अनजायग्राफोर जों दान्दिसे उनाव जोंनि बिनायफोरखौ जों गथायसिगोन अनजायग्रा लोगोफोर नायदो जाय अनजायग्रा फोथायारिफ्रा हान्थु खरायनानै आखाइ खबजबनानै आखाइयाव जोंनाय देम्फौखौ लानानै रुंसारि आलफनसा बर' नार्जारिनि बे फसंनाय खाम्फा आरो बे मांखरसालियाव बिसोरो गाव गावनि न'खरनि थांखि गावनि जिउनि नांगौफोरनि थाखाय बिसोरो गाबसोदों बिसोरनो खावलायनो थाखाय बिसोरो फैदों अनजायग्रा लोगोफोर जेरै जोंनि गोबां थैना थानाय आइ आफा बिदा फंबायफोर बे संसाराव गोमालांनायफोर दं बे फोरबोखौ मोननानै बिसोर थैलांबाय गोबां भरसा मिजिंखौ लानानै बिसोरो सिखांफिननाय मिजिंखौ लानानै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय जोंबो सानसे बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांगोन बेनिखायनो जोङो दिनै काथलिक धोरोमाव थैना थानाय आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोरनि थाखाय बिनाय आरो बिसोरनि थाखाय सुस्रांग्रानि थाखाय बिनाय दङ दिनै जोंनि अनजायग्रा आलफनसा बर' नार्जारिनि थाखायबो जेरै गोबां मानसिफ्रा बिनि फबनाय हाखराव फैनानै
बेनो गाबनि थाखाय फैयो आरो बिनियावबो बिसोरनि थाखाय खावलायफैयो दिनै जोङो बिथांमोननि बे बिनायनि गेजेरजों बिथांमोना आखायाव जोंनाय देम्फ' आरो मोदोमफोर दुना लानानै बिसोरो गाव गावनि थांखिफोरखौ लानानै गथायनो मानो न'खराव एबा गावनि जिउआव गावनि मोदोमाव सैनायफोरजों जिउ जोबनायसिम जोङो बे हादोराव हानि मोदोमखौ लानानै सैनो गोनां जायो दुनानि ओंथियानो जादों जेरै सानजानि गोनोखोफोरनि मादाव सासेया दुना लानानै गोरलै गथ' जिसुखौ अनदोंमोन खुलुमदोंमोन सना दुना गन्दरास लानानै जेरै बिसोरो सानजानि गोनोखोफ्रा जेरै बेथलेहेमाव बिसोरो फैदोंमोन बेबायदिनो जोंबो जेरै बे आलफनसानि खाथियाव जोङो दुना लानानै मोदोमफ्रु दुनाजों जोङो बेखौ आर'ज खालामनो थाखाय इसोरनो बिसोरनो थाखाय जोङो बे थांखिखौ लाना फैदों दिनै जोंनि गेजेराव जाय फोथायारिफ्रा आखायाव लानाय जोंनाय जों बेखौ बिसोरनो फोरबो दिनै जोङो नोंनियाव गाबस'दों नोंनियाव बिदों जोंनि अनजाग्रा आलफनसा बर' नार्जारिखौ नोंनि रायजोआव आलो गोजोनै जायगा होनानै जोबनाय गेजेरायनायखौ होनानै आरो बेबो जोंनि थाखाय नोंनि खाथियाव बिसना होगोन जाय फैनाय जोंनि गासै बिदा फंबाय बिनानावफ्रा गेदेर भरसाखौ लानानै बे जायगायाव गाव गावनि थांखिखौ लानानै बिसोरो आलफनसा फिसा जों फोथायनो सोरगो रायजोआव जिसुजों गोथारफोरजों आत्माफोरजों लोगोसे थानानै बिसोर गासै सुबुंनि थाखायनो बिसोरनो गाबगोन जोंनि थाखाय बिगोन जोंनि थाखाय आफा इसोरनियाव जोंनि पापफोरनि थाखायबो गाबख'ना बिख'ना होगोन मानोना सोरबा सुबुङा बिसाना होआब्ला जोंहा जेबो राहा गैया बेनिखायनो जोंबो दिनै थैना थांनाय बिदा फंबायनि थाखायबो जोङो बिसोर गावसोर बिख'नानै गाबख'ना लानो हायैखाय जों गोथाङै थानाय सुबुंफ्रा बिख'ना गाबख'ना होयो जेरै जोंनि आलफनसा नोंबो बे हादराव थांना थानाय समाव उन्दै बे गेदेर एबा मिथिनाय बे मिथिलाबो पापफोर मावनानै नोङो सुस्रांग्रा अराव दंब्ला जोंबो दिनै नोंनि थाखायबो जों गाबख'गोन जोबनाय गेजेरायनायखौ आलफनसानो होगोन बे गेदेर बर्सा फोरबो दिनै जोङो बे गेदेर बर्साखौ लानानै जोङो आलफनसानि खाथियाव जोङो फैदों आरो बेजों लोगोसे बेहाय जायफ्रा फबजानानै गेदेर बर्साखौ लानानै मिजिंखौ लानानै थैनानै थांबाय सिखांफिननायखौ मिजिंखौ लानानै बिसोरबो सानसे नोंनि रायजोआव आलो गोजोनै सहैनानै आत्माफोरबायदि जागोन आरो बिसोरबो जोंनि थाखाय बिसना होगोन दिनै जोङो बे थांखिखौ लाना गथायबाय जेनेबा खांग्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन।